Antulur pelur besemau nane Kezamasih dari tanda-tanda Yuk Sao nào bisa halam Sao nào bisa halam Sampai. Hello guys Hello guys. Kulumbayan Bye. Poy ka ba mo bayan Oh, apa? Oh, piyaki. Oh, piyaki. Piyaki. Dun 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 dun. Sabay kinahama. Hello, lagaper. Atai tidur. Atai nunggu. Ih. Đủ thật. Hello guys. Ủa thằng nữa. Sao nó à? Ở đây mà vậy. Bisa đam sao nó à? Bisa sao? Isi sau는데? Isi sau는가? Isi 부지 sau는 Coba. Aneh. Video buka Busumutari like खालामबाय लोगोनाव दं thank you so much like होनायनि थाखाय आरो आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय thank you आरो ना ओंखाम जाखांबायना जाखाङाखै अबेयावनो था जेराव थाङा गोलैगोन हेलो मा ओंख्रि जाखो बुका बसुमतारी buka oh जाथ'वाखैनो सिनेमा नायनो यौ फैया सिनेमा फैया गैया दङ सिनेमाया जाथ'वाखैनो आरो ना जोंहाबो जाथ'वाखै दलथा नायजाया याव ले दामखादों नायाव दामखादों जोंहा सेन्देल ब्लग फैबाय हाय आब' होनदों हाय आगै मा ओंख्रि जाखो सेन्देल ब्लग बुका होनना बुंहरदों थाङैयाव दामै थाङैथि थुनाङालै जानला मोनला फैया Sao sẽ lỗ nào Sao sẽ lỗ nào đây Sao sẽ lỗ nào à Sao sẽ lỗ nào đây सेन्देल ब्लग हगार सेन्देल हगार सेन्देल फैबाय लामाया माने हगार सेन्देल फैबाय लामायानो आदा लुदो थां नरुन केरकाटारि हेलौ होनहरदों हेलौ नरुन आगै मा खबर थेंक इउ सो माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बुका बसुमतारी सेन्देल ब्लग दे आंजों लोगो जादो जोंहा बुका बसुमतारिया सेन्देल ब्लगखौहाय लोगो जानो खावलायहरदों सेन्देल ब्लग मा ओंख्रि जाखांखो ओमफ्राय आब' जोंहा दिनै मोनबाय आरोना आं जाथ'वाखै ओंख्रिया ना ओमफ्राय मा होनो बेखौ जारि बिलाइ ना ओमफ्राय जेबो गैया सेन्देल ब्लग बुका सापर्ट खालामना कमेन्ट्स हरना दोन जोंहा सेन्देला सापर्ट खालामना कमेन्ट्स हरना दोननो खोन्थाहरदो आरो ना बुकाखौ
नरुन केटकाटारि आब' दै जायाखै नामा? औ दैया जादों आरोना फोथारफोरा लोमजोबदों ओमफ्राय बारिफोरा लोमदों न'फोरा लोमद्रायाखै आरोना ओमफ्राय नोंसोरनिथिं दैबाना जादों नामा आगै नरुन? नरुन केटकाटारि आब'आ दाना आंनि भिडिअ नायला आरोना मानो नाया जानो नोंबो आंनाव कमेन्ट हरा खोमा आरोना बेखायनो बेक थांफिननो हायाखै खायसे जेनेबा आंनिखौबो नायथाराबा आंबो थालाङो नालाय जा कमेन्ट हरबाय थायो बांसिन इनिखौ नायनाय जायो आरोना थाब थाब खायसे खायसे आरो गासिखौबो नायजोबनो हायाना थालाङो नटिफिकेसनाव मोननायखौ नायो। नरुन केटकाटारि नायबाबो कमेन्ट हरनो बायो आं आब' कमेन्ट हरनांगौ आरो ना माने बांसिन मोनथियो सोर नायदो आरो नङाबा थालांलाय लाङो नालाय गोबां जायो नालाय नटिफिकेसनाबो। थाफिसरलांबाय फिसा खालामदो सावनो नाङा। ओंखाम जाबायना जायाखै आगै नरुन? फिसा खालाम लार' फिसा खालाम। सेन्देल ब्लग आब' फिसा खालाम होनना बुंदो माबा बाबु बुजागोन दे आंदो फिसा खालाम होनदो दै आरो इथि थां गोजानाव थां सेन्देल ब्लग आब'आ पार्टिबो होआखै सं 2K जालायबाबो औ गोजानाव लां दावराव जादो 2K जाबाबो लाब गैया आरोना मनिटाइज जायागौमानि मनिटाइजआनो जायाखै मनिटाइज जाबासो एसे गोसोआव गोजोननाय फैगोन एख'आनो जायाखै 2K जाबाबो 3K जाबाबो वाच टाइम जायाबा जेबो लाब गैया उनाव होगोन आरोना एसे होजानाय जाबा होनबाय भिउसानो जाथाराना आंना भिडिअफोरा भिउसानो जाया मालायफोरना मालाय 1K जाबाबो 1K जायाबाबो भिउस फैयो आरोना आंना 2K जाबाबो भिउसानो जाया। सेन्देल ब्लग दे आब' नंदो देनां होगोन एसे होजानाय जाबा आरोना सिन्था खालामनाङा होनलाय। रन्जु दैमारि हाय आब' नंदों हाय आगै रन्जु एन्ड थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओंखाम जाबायना जायाखै आगै रन्जु? अखा हाबायना हाबाय थादों नामा जोंथिं दायो गैथ'आ आरोना गैथ'आ माने हागोन खोमसि जाफिनदों ओमफ्राय दहाय दसे एसे ओरैनो स्रां खालामदोंमोन ओमफ्राय हाफिनगोन खोमा सोख्रोमदोबो। सेन्देल ब्लग आंनो सेन्देलल' हरलै आब' जागोन दे हरगोन आं 50 थाखानि सेन्देलखौ बायनाव नामा ओमफ्राय रियेल नामा मा नामा बेना ना सेन्देलानो? रन्जु दैमारि जाखांबाय आब' नोंसालाय? जोंहाबो सोरबा सोरबा जाबाय आरोना आं जाथ'वाखै। मा ओंख्रि जानाय आगै रन्जु?
सेन्देल ब्लग रियेल नेम रितुन बसुमतारी गावनि नामानो एसे मोजांखा ओमफ्राय सोलायनानै लाफिन सेन्देल रियेल ब्लग रावबो गैयारा माथो मानसिफ्रा रावबो गैया रावबो फैयाखै नालाय बेरायनो थांजोबदो खोमा अखा बोथोरनि रावबो फैयाखैना ओंखाम जादोबो बा अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिं आगै सेन्देल हागाबाय नामा रावबो फैयाखै सासेल'सै मोसाबाय फैदोब्रा सोरबाफोर आंनि लाइफआव फैदो दसे रायज्लायनो सोरबा अनलाइन दङब्ला फैदो हादोंलै आब' अखायानो गानो रोंला माथो ना दायो जोंथिं गैथ'आ आरोना ओमफ्राय दा हाफिनगोन खोमा हाफिनगोन बायदि रन्जु दैमारि आंनि कमेन्ट श' जायासै नामा आब' नोंनि कमेन्ट मोनसे नुदो आरोना जाखांबायखौ नुदो ओमफ्राय नोंसालायखौ नुदो जोंहा जारि ओंख्रिमोन ना ओमफ्राय बेलेग फैयाखै आरोना बेलेग हरबावदोंमोन नामा फैयाखै नुजाफैयाखै आरोना ओमफ्राय दायो नुजाफैदो आंनि कमेन्ट श' जायाखै नामा होननाया सेन्देल ब्लग रन्जु फ्रेन्ड जानो हागोन नामा होनना सोङो जोंहा सेन्देल ब्लगा रन्जुआ बेखौहाय फ्रेन्ड जानो हागोन नामा सोंहरदों आरोना फ्रेन्ड गैयाब्ला खालामलायदो ओमफ्राय नरुना थांबायसो नामा बन्द खालामदों होनबालाय चार्ज गैला बन्द खालामहैदो चार्ज गैया दामबाय दं रन्जु दैमारि हायो दे फ्रेन्ड खालाम हर दे आं दायो बेक खालामफिनगोन जोंहा रन्जुआ गैया सेन्देलखौहाय फ्रेन्ड खालामहरनो खोन्थादो ओमफ्राय दायो बेक खालामगोन होनना बुंहरदों आरोना खासे फ्रेन्ड खालामग्रोना दोनदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे हरना दोन होमबानो बेक खालामफिननो हागोन कमेन्ट हरना दोन दे होनना बुंहरदों जोंहा रन्जु दैमारिया कमेन्ट हरना दोनब्लानो जाबाय रावबो फैथाखै सं दिनैलाय सब बेस्थ' गोजा नामा हेलौ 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 सोर अनलाइन दङ प्लिज दसे फैदो आरोना रायज्लायनो कमेन्ट हरदो लाइक खालामफैदो दसे
गैला सं रावबो फैथारला मा जाजोबखो आगैमोन सेन्देल ब्लग रन्जु कमेन्ट हरना दोनबाय औ जोंहा सेन्देला गैया कमेन्ट हरना दोनबायनो आरोना रन्जु आगैनावहाय उनावहाय बेक खालामना होब्लानो जाबाय सोरबाफोर लाइक खालामाखैब्ला लाइक खालामना होदो अननानै FM tuner. Bluetooth mode. फिसा खाम Connected. हाब्राव गोलैगोन दै मबाइला गोलैगोन मोनखागोन आंदो कोई भी नहीं रे रावबो फैला सं रावबो गैला खाव थुमथुम जबाय थानोसै आं रावबो फैला दसे जोंहा सोदोमस्रि ब्लग फैदो हाय सिस्टार होनना बुंदों हाय रावबो फैथारला सं लाइफआव ओमफ्राय नों फैबाय आरोना थेंक इउ फैनायनि थाखाय ओमफ्राय ओंखाम जाखांबायना जाखाङाखै सोदोमस्रि रावबो गैया मालाय बेस्थ' गोजा खोमा सोदोमस्रि ब्लग नोंना चेनेला मनिटाइजेसन जाबायना सिस्टार औ जायाखै आरोना आंना मनिटाइज जायाखै दाबो जाला माबायानो जायाना वाट्स टाइमानो जायाखै आरोना भिउसानो जाया नालाय सोदोमस्रि ब्लग अके डन्ट माइन्ड होनना बुंदों औ थेंक इउ माला जागोन
ओमफ्राय नोंना जाबाय नामा सोदोमस्रि ब्लग ना मानो फैथाराखै दिनैलाय थाम्फैसो अरलायलांबाय नों गैला रावबो गैला खासेल'सै थांजोब्बाय ओंखाम जाबायना सिस्टार होनदों जोंहा ओंखाम जाबाय आरोना सोरबा सोरबा ओमफ्राय आं जाथ'वाखै ओमफ्राय नोंस्रालाय जाबायना जायाखै मिस्टार बि अफिसियेल वाव होनना दं थेंक इउ स' माच मिस्टार अफिसियेल मा खबर एन्ड ओंखाम जाबायना जायाखै जाबाय औ मा ओंख्रि जाखो सोदोमस्रि मिस्टार बि अफिसियेल मोजां होनदों ओंखाम जाबायना जायाखै मिस्टार बि अफिसियेल सोदोमस्रि ब्लग खुमब्रा खारै आरो आलु भाजै आलु भाजि गोथावानो आरोना खुमब्रा खारैयाबो जोंहाबो एख' गैया जारि बिलाइ ओमफ्राय ना फिसा आरोना अखा बोथोर आरो मा जागोन खानाय गदों आंनालाय बोबानो फैदो खानायाबो दिनै रावबो फैला खोमा लाइफआव रावबो फैयाबा बायोना बरिं माने दसे थाबावनोसै आरोना रावबो फैयाबाथाय एन्ड खालामनोसै आंबो दसे नेबावनोसै सोर फैयो ओमफ्राय रावबो फैयाब्ला बेवनो मा होनदों मालाय ओंखाम जाखांना उन्दुजोब्बाय खोमा आरोना हायना बर' दैबाना जायाखै नामा आबौ जोंहा हायना आगै फैदो थेंक इउ आगै हायना फैनायनि थाखाय ओमफ्राय माथो कमेन्ट मोनथारला आङो आगै हायनानि ओमफ्राय आंबो नायनो जायाखै आरोना कमेन्ट नुथाराखै नालाय जोंनिथिं दै बानाया फोथारफोराव लोमजोबदो आरोना बारिफोरावबो लोमदो खिन्थु न'आव लोमद्रायाखै बे हाबावबो माने लोमगोन आरो खायसे खायसे एसे एसे लोमां जादो ओमफ्राय नोंसोरनिथिंलाय माबायदि जादो अखाफोरा माबायदि
बर' जोंनियावबो लोमदों आब' अखायानो थाद'नाय गैयि हागासिनो अखायानो मानोबा गानो रोंला आरोना बे हाबाय थाबाथ' आरो दै बानायानो जाखागोन बेलेगथिंबो लोमजोबदो बरमाथिंबो लोमसिदो ना जोंथि एसे इदि न'फोरा लोमद्रायाखै आरोना फोथारफोरा लोमदो बारिफोरा लोमदो बेलेगथिंथ' आरो बोरैबा न'फोरा लोमजोबदो दुखुनांथाव मा ओंख्रि जाखो आगै आइना बाबायसो आंबो दाउबो फैथारदो बायोना जोंहा मैथाजों ना गोथावथार आगै जोंहाबो ना जारि आरोना गुमैयालाय आब' गुमैया गामियाव थांदों आरोना दहायनो थांनायानो फैयाखै रावबो फैलासो आं दोननोसै खोमा ना बाबाय आरोना रावबो फैयैखाय फैनाय नंला खोमा रावबो होनबा दोनथ'नोसै आरोना आंबो